गंसे MiG-21 फाइटार जेटआ न'आव गोग्लैनानै सानै सुबुंनि जिउ खहा आरो सासे गोब्राब जोखोम। राजस्थाननि सुरतगढ़ घरनिफ्राय बिरनाय गंसे MiG-21 मिलिटारि फाइटार जेटआ हनुमानगढ़नि गंसे नखराव गोग्लैनानै जायगायावनो सानै सुबुंनि जिउ खहा खालामदों। गिख्रंथाव जाथायजों मोगा-मोगि जादोंब्लाबो फाइटार सालायग्रा पाइलटआ गाहाम थासारियाव दं होनना खौरां मोननाय जादों। जिउ गोमानाय सुबुङा सानैबो आइजोमोन आरो जोखोम जानाया सासेया हौवासा सुबुंमोन। दिनै फुंबिलिनि समाव हरखाबै बे गिख्रंथाव जाथाया सोमजियो। हरखाबै जानाय बे जाथायखौ ओनसोलाव बयबो सोमोनांदों आरो दुखु मोनदों। जाथाया थारैनो माब्रै सोमजिखो बेनि सायाव जेबो रोखा मिथिथ'वाखै। बे समाव नायबिजिरनाया सोलिगासिनो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं SI निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে। ছাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে, মানে খোজ কাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজ কাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। SI निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।